Welcome back to my YouTube channel. नोंथांमोना बे भिडिअखौ नाय दुखुनांथाव भिडिअ। आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दं, आंबो मोजाङैनो दङ। नाथाय दिनै जे आङो दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोनांथार भिडिअ लानानै फैदों। जायफ्रा बर' इउटुबारफोरनि भिडिअफोरखौ नाया, आङो बैफोरनि थाखाय दिनै दुखुनांथाव मोनसे खौरां नोंथांमोननि सेराव लानानै फैदों। फै अब्ला जोङो भिडिअखौ जागायदिनि। बैफोरबायदि सुबुंफोरनि थाखाय आङो दिनै बे भिडिअखौ लानानै फैनाय जादों। नले गले जे जाफ्लेबाय थानाय हौवा आरो बिसि फिसाय गोनां नागारनानै खारनाय बिथांमोना जोंखौ खावलायहरो। जोङो बै समाव थांनानै जोङो भिडिअखौ खालामहैनाय जायो। बेनिखायनो जोङो नोंथांमोननि जाय बिथांमोना भिडिअ होनो खावलायहरो बिथांमोननि भिडिअखौ जोङो हैनानै होनाय जायो। बै समाव जोङो बिथांमोननि जामबुं नाम्बारखौ जोङो भिडिअनि स्क्रिनाव गुरब्ला जोङो होनानै होनाय जायो। बै समाव बै असाइब लम्फद जोंनि बर'नि गेजेराव बिमानि गोरबोआव जोनोम लायै हा बेरगावनानै फैनाय असाइब लम्फद दिन दाखात सिखाव गुन्दा बै बिथांमोना दिनै बैफोरबायदिनि थाखा थगायनानै जानो खाबु मोनदों। नाथाय जोंनि बर' हारिया जोंनि बर'फोरनि जे भिडिअफोरखौ नायैलाय दिनै बेफोरबायदिनो थगायनानै जाजानो खाबु मोनदों एबा सोलो बाहायजादों गोबाङानो थगायनानै जाजागासिनो दङ आरो नोंथांमोना आरो थगायनानै जाजाबावगोन। बेनिखायनो आङो दिनै बे भिडिअखौ दिनैनि बे बेलासि मुगायाव नोंथांमोननि सेराव लानानै फैनाय जादों। नोंथांमोना भिडिअखौ नाय लोगोफोरना, जोंनि आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावमोन, आदै मादै आदै बाजै आदा बाजैमोन, भिडिअखौ नाय। इउटुबारफ्रा मानि थाखाय भिडिअखौ होयो नोंथांमोना जाम्बा बेफोरबायदि भिडिअखौ नायो नामा होननानै गाहरो बेनिखायनो जोंनि बर' हारिया जामब्रगासिनो दङ। बैफोरबायदि सिखाव दाखुआ बे स्क्रिनाव होनाय नाम्बारखौ लानानै नोंजों ओरैबायदि फेस टु फेस रायलायहरनानै ओरैबायदि नोंनि मानसिया उमुङाव दं, नोंनि मानसिखौ लानानै थांगासिनो दङ होननानै ओरैबायदि अंगौबायदि न'खरनि मानसिजों कन्टेक्ट लानानै बै स्क्रिनाव होनाय नाम्बारखौ लानानै ओरैबायदि सिखाव थाखा फन पे खालायहोनानै बेफोरबायदिनो जागासिनो दं। दिनै आङो मैया दाखालिसो खोनानो मोनबावदों ओरैबायदि दुखु न'खराव गैयि खैफोद जानाय ओरैबायदि लोमजानानै बेमारजों सैसोनानै थानाय बैफोरबायदि सुबुङावबो दिनै थाखा थगायनानै जादों। दिनै कन्टेक्ट नाम्बार भिडिअनि सिगाङाव स्क्रिनाव कन्टेक्ट नाम्बार होनानै होनाय जायो। बैफोरबायदि नाम्बारखौ लानानै ओरैबायदि सोलो बाहायो जोङो खोनानो मोनदों बैफोरबायदि सुबुंखौ जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारजों थाफाग्रा होननानैहाय बिथांनि मानसि आङो दाहायसिगोन आङो लांसिगोन गुवाहाटि मेडिकेलाव बैफोरबायदि होननानै माने ओरैबायदि थाखा बिनानै रां दाबिनानै रां लुथिनानै दिन दाखायत सिखाव दाखु जोंनि बर' हारिया दिनैसिमावबो बेफोरबायदि सोलो बाहायनानै जागासिनो दङ एबा जाबावगोन। साबधान जोंनि बर' हारिफोर, नोंथांमोना सोरबाफोर जुदि बेफोरबायदि बिहरोब्ला फेस टु फेस भिडिअ कलनि थ्रुयै बिथांखौ स्क्रिनशट खालामनानै लाखिग्रो आरो बिथांनि डिटेल्स प्रुफखौ बिहरग्रो। बेनिफ्रायसो जोंनि नांगौनि खामानिखौ बाहायहो। बेखौ दिनै आङो बे भिडिअखौ लानानै फैनाय जादों। खिन्थु साबधान, जाय बिथांमोना खैफोदनाव गोलैनाय मानसिफोरनिफ्राय बेफोरबायदि थाखा थगायना जाग्रा नोंथांमोना मोनोब्ला नोंथांमोनखौ जुदि हमनो मोनोब्ला नोंथांमोननि साजाया बस्थायाव सोनानै रुजानायसिमबो थांनो हागौ। साबधान, दिन दाखायत लुथिनानै जाग्रा बिथांमोन आङो दिनै नोंथांमोनखौ खावलायो, बेफोरबायदि दिन दाखायत दुखुआव सुखु होनाय दुखुआव निदान दिन्थिनानै होबावनाय बेफोरबायदि दाख्लाम, नङाब्ला नोंथांमोननि साजाया। आङो दिनै भिडिअखौ गोलाव खालामनो गोसो गैया, बेखिनियावनो आङो भिडिअखौ दोनथ'नाय जासिगोन। जय बर' हारि।